कुलारखौ दांजेनलायबाय जोंहा नै गरमाथ' फैबाय थागौना बार जाबाबो कुलारनि बार साननैसोल' मोनजासिगोन नोङो नङा हा जाब्रा दं र' थ'सुनो आं जाब्रायाथ' मारै जाब्रा थानो बेनि सिगांनि ब्लगसो आङो गोलाव देखायदोंमोन ना जेरावबो गिलुं गिलुं दासिमबो गिगानाय मोनाखै आरोना माबायानो आथिं आखाइफ्रानो मेव मेव मोननायानो खाराखै फिसाजोआबो गिनायानो खाराखै कुलारसिनसैनो गिलायलांबायसो जाब्रा माने गफं गफा एसे फिफा दा आरो बेखौनो सोरबा बायदि साफा सानैया गावनावल' कुलार दंबायदि कुलारखौ देखायबाय थादों दुगानो होनलायगोन आरोना थ' दं नालाय दं साफा खालामदों एसे भिडिअ लाबाय आरोना आङो ओंखाम थोंखाम जाखांनानै माने एसे बाहेरायाव थानायावनो फ्रेशनो मा खालामगोन मा मागोन बिथाङाबो साफा खालामबाय नालाय ओंखायनो आंबो एसे भिडिअखौनो मारनानै लागारगारबाय आरोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फेन खेबसेयाव बारबावबाय सरमा जेव फवाननाय महर लानसिनाबो दामोगै इनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोगोसायलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सिगाङाव रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना 12:30 जालायबाय सानसुनि दासो ओंखारबाय जोङो हाबाफारियाव आरोना हाबाफारिया सानैनिबो नालाय ओंखायनो साथामबो जाबनानै ओंखारबाय ओमफ्राय फिसालाया स्कुलावसो आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लगआव नोंथांमोन जों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय भिर भारजों थांला होननानै सिदा सिदि फ्लाइअभारजोंनो बारस'बाय आरोना बारस'बाय माने लामाया गुवार स्रां स्रां नालाय बेजोंनो फैबाय जोङो दाथ' गरम बोथोर बेलासियाव बिराद मानसिफोर बेरायसिगोन आरोना बेवहायनो बेसेबांबा मानसि लोबै लोबैनो ओमफ्राय आरो हाफे लेबसेयावनो माला न' लुनो मोनगोन बेनिबो गोबां टेनसन जायो आरोना न'खरनि गोबां टेनसन जायो सुनाफोर सोरबा सोरबा बुङो नङा होमबा न'खरनि टेनसन ला मालायनि टेनसन दाला होननानैथ' बिराद जायो आरोना टेनसन मानो जाया जानो जोंना बै खेजुरजोंनो हाबोमोन बेखौनो नैबेजों आरोना सिदा सिदि ओमफ्राय टारगेटआव मोनफैबाय माने पस्ट अफिसावनो खामानि आरोना जोंना बारा गिदिर नङा फिसा खामानि दङ ओमफ्राय नै मालाय मालाबानो जारौ मारौ खालार होजोब्बाय कयेकदिन फैयाबानो बेबायदि रोखोमनि सोलायनाय नुफैयो आरोना ओमफ्राय नै सासे सुबुङा ओरैबादि अयथासार माने बैसोर खुसेर बिदि फानगासिनो नालाय बेखौसो अयथासार भगबान दा लोंहैग्राबा जाला आरोना अन्य खामानि जाला गिदा जा हाब फैसा गैला आइ रेहाय आं एसेल' लोंना थादों खामानिया जाला गिदा जा जानाय लोंनाया चालु र' थाइबानि बिनानै होबावथारनांबाय नै थाइबानि मोन नामा होजालाय लांबाय आंहासो दासो बाबा नागिरदों थ' बाबाया सिङाव दङ मा खामानियाव फैदों मा खामानियाव आंहा बेस्थ' जानांगौनि उफाय गैया बिमा जिबन थ' जायनि थाखाय फैदों बेखिनिया जाबाय ओमफ्राय मानि थाखाय फैदोंमोन बेखौ मालाबा नैबे खामानिया फुरा जाफुंसारथारबासो फोरमायना होनोसै आं नोंथांमोननो आरोना दा फोरमायथ'ला जाफुङा बिनि खोथा दं नालाय लाजिथावथावबो जालायलाङो लाजिनोबो ओंखारलायलाङो ओमफ्राय एकदम सिदा आरो BSNL अफिस हाबफैबावबाय बिथांनि अफिसावहाय सिमा BSNL बिथांना फै दिनै भिर गैथारा सान्दुं थिखा थिखिनि गेजेरजों सफैबायबो जोङो सफैनानै लोगो फिसाजोआबो उन्दुलांबायबो बिफायाबो ओंखाम जाबाय फिसालाखौ लायनो थांबाय आरोना 2थाबो जाफैबायमोन नालाय ओमफ्राय आं जाथ'वाखै जेबोआनो ब्लग बानायाखै आं दिनैहाय खालि बे थांनायखौल' एसे लालांबाय मानो होनबा आं नैबे ब्लगखौ एसे फुरा खालामनो नागिरदों थ' जायफोरा मैया नायदों आं आदा जेम्सनि जाखिनि माने भाइराल भिडिअ सोलिबाय थादों बेनि सोमोन्दै आंबो फंनैसो माने आंनि साननायखौ बुंदोंमोन आरोना थ' बेवहाय सोरबा सुखुदों सोरबा सुखुवाखै बिदि कमेन्ट मोनदों आरोना आङो आरो आं फार्स्टआवनो ओमफ्राय मोनसे कमेन्टनि रिप्लाइखौ आं मोजाङैनो होगोन मानो होनबा बे कमेन्टखौ आङो एसे मोनथाम मोनब्रै मोनबायानो मोनदों निजा कन्टेन्ट गैया नामा खालि मालायनि भाइराल भिडिअनि कन्टेन्टल' नामा होननानैहाय थ' अननानैहाय जायफोर बिदि सानदों सोलाबोबा आंनि सिगांनि एसे ब्लगफोरखौ नायथां आंना कन्टेन्टआ मा रोखोमनि जायो बा एसे टाइम दंबा एसे चेक खालाम आधाबाबो चेक खालाम आरोना थ' कन्टेन्टआ मा रोखोमनि जायो आंनिनो गावनिनो कन्टेन्ट आंनिनो दैलि ब्लग्स आंनि जानाय लोंनाय थानाय एसे नायगिरिफोरखौ मिनिहोनो नाजानाय बेसो आंनि कन्टेन्टखा आरोना हे इसोर निमाहा होनबा होदो आरोना आंखौ नायगिरिफोरा बेनि थाखायबो निमाहा बिबाय आङो नायदो एकदम बारस' बुरस' आंनि भिडिअ सिदा सिदि बेलासियावसो लाफैबावबाय
जेराव जों एबारना साब्रै आरोना साब्रैजों ओंखारनाय हाहाकारावसो आद्रा खिद्राजोंनो सेल-सेलाहाय सोनाफोर ओरैबादि माने बेस्थ' आरोना सुख सान्ति गैया ब्लग्स बानायबाबो बिमा बुरैयाहाय दै सेर-सेराव फैनानै दासो एसे दैनि गुसुजों देहाखौ एसे सुदेम मोनहांदों आरोना गौरां दैसा सेर-सेरावहाय एकदम बेलासिनि सान्थि खिन्थु बार हले थोबपासेबो गैया दै हाबाब फिफा फिसा बैथिं लुथुर-पुथुर दङ बिसोरो बेनिफ्राय आंनाथ' दहायनि ब्लग्सआ एसे आद्रा थादों माने आं न'आव खालामनाया खालामफुनायावनो मानसिबो फैना होबाय नालाय आं फुरा खालामनो हायाखै आरो कमेन्टआवनो नोंथांमोना सोरबा सोरबा बुंहरखादों गावनि फेमिलिखौ इम्परटेन्ट हो गावनि खामानियाव गोसो हो मालायनि भाइरालखौ गोसो होनानै लाब गैया होननानै नोंगौ आं आंनि फेमिलिखौनो गोसो होग्रोयो बिनिखायनोथ' नै आंनि ब्लग बानायनाय टक बानायनाया बुहुत उननिसो आरोना फार्स्टआवनो आंनि फेमिलि दा बिफाया होनबाय थ' बुहुत गरम न'आवबो बेरायहैनो बाट आंहा ब्लगआ आद्रा दंमोन आं दहायबो नोंथांमोनजों एन्सार होनो लागा माखासे बुस्थु दंबावोमोन बाथ्राफोर दंबावोमोन थेवबाबो आं फेमिलिखौ इम्परटेन्स होनानैहाय नै ओंखायनो फैग्रोबाय आरोना आरो बारा गोबाव समय गैला फौजि बिथाङाबो थाङो ओंखायनो एसे फेमिलि मोजाङै टाइम स्पेन्ड खालामसै आरोना औ बारा गुसुथार मोजांथार ओमफ्राय सोरबा सोरबा गाज्रि मोनदों आदा जेम्सनि भिडिअ बानायनायावहाय खिन्थु आङो भिडिअ मोजाङै हाबनानै नायोबा नोंथांमोना नुगोन आं मालाबाबो आदा जेम्सनि एगेन्स्टै बाथ्रा बुङाखै आरो बिनि बाजैनि एगेन्स्टनिबो बाथ्रा बुङाखै आरोना आरो मा होनो रावनिबो सापर्टआव आं खोथाबो बुङाखै बेवहाय आं गोजोननाय मोनदों बेखौसो आङो फोरमायदों आरोना थ' बेवहायनो सोरबा सोरबा बुजियाखिसै खोमा आरो थाम्बनेल लिरनायखौबो बारा हमनो हायाखिसै खोमा थाम्बनेलाव नों मा लिरनो मा मानो जाबाय आङो सोरबा बुंनाय बा सोरबा लिरनाय बेखौनो आंबो लिरनानै होदों आं बे टपिकनि सोमोन्दै रायलायदों नालाय बे टपिकखौनो आं लिरनानै होदों आरोना थ' सिदा सिदि सायद थाम्बनेल आरो माबाखौ टाइटेल लिरनायखौ नायनानैहाय आंखौ गाज्रि मोनदों खोमा थ' बियो आं बुंनाय बाथ्रा नङामोन आरोना ओमफ्राय आं एसे जिरायनोसै रायनोबा रायदो मा गसंहां न'आव बानायहां दै सेराव बानायहां ब्लग होननानैहाय थ' आंनि होनांगौ एन्सारखौ आं होबाय आरोना दाथ' जों बयबो मोजांसो मोनदों जोंहाथ' बोराय बुरै सानैजों बुंगासिनोसो दं आरोना गोबावजों हाबा खालामदोंबाबो मालाय भद्रयै हाबा खालामबाय होननानैहाय आरो मा होनो दाथ' गोबां बाजैनि बिबुंथि जोङो नुनो मोनगासिनो दङ माहि माने मानिथाव गोजोनथाव गुरै बिबुंथिसो जों मोनगासिनो दङ गोजोननायसो मोनदों मालाबाबो आं आदा जेम्सनि एगेन्स्टै बाथ्रा बुङाखै आरो बियो मटिभेट होनायसो भिडिअ बानायखायो बिनि एगेन्स्टै जों बाथ्रा बुंनो हाया सिगाङाव जा दावराव दावसि जालांबाय बेवहायथ' बयबोआनो गन्दगल रायखादोंमोनानो ओमफ्राय बेखौथ' दा सोरबा सोरबा एरखांदों भिडिअफोराबो नुलाबायनो मोनगासिनो दङ भिडिअ मोनबाय थानाय हिसाबैसो आं बे बाथ्राखौ एसे बुंदोंमोन आरोना बेहायनो सोरबा सोरबा मोजां मोनाखै आरो आंनिनो साबसक्राइबारखा आदा ओमफ्राय सासे फंबायाबो कमेन्ट हरदों आब' आं नोंखौ ब्लगसो खालामसै दुगा मोनदों होननानै थ' आं बुजिना मोनाखै आं मा रोखोमनि दुगा बाथ्रा बुंदोंमोन आंनाव दुगानानै लानो थाखाय जेबोआनो गैखाया आरो दुगाबो आं नंखायानो बाट सायद आंनाबो बुंनायफ्रा बारा लाइन गैया जानो हागौ थेवबाबो आं मालाबाबो बे भिडिअखौ आंबो नायफिनलायदों आरोना उनावहाय आरोखि ओमफ्राय माबा गोरोन्थि बुंफ्लांबाय नामा आं होननानै बाट आंथ' आदा जेम्सनि एगेन्स्टै जेबो बाथ्राखौनो बुङाखै गोसोआव साननायानो गैयाबा मारै बाथ्राखौ एगेन्स्टै बुंनो गैया बुङाखै आङो ओमफ्राय अब्लाबो नोंथांमोना सोरबा सोरबा बेखिनि मैयानि भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय आरोना बुंब्रा खालामबाय बिमा बुरैया होननानैहाय माफ खालामबानो जाबाय आं गोसोजों निमाहा बिदों आरोना बाट आंनि रायलायनाय आंनि बुंनायफोरखौनो सा साज्रां खोनाखायो खोमा बे नोंगौ ओमफ्राय आंनि साबसक्राइबार खालामनाय आदायाबो बुंदों जे आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायोमोन आगै खिन्थु नोंखौ दिनै दुगा मोनदों होननानै आं बेखौबो बुजियाखै आदानिखौबो अबेबायदि जरखौ दुगा मोनदों आङो कंग्रेसुलेसनसो होदों आरो बाजैनिखौ आरो मोजां बेयाव संसार जालांनो हादों बेखौल'सो जों आर'ज गाबनो हायो बाखिथ' जों जेबो बुंनो हाया होननानैसो आं बुंदों जेबो गाज्रि आं बुङाखै आं भिडिअखौ आंबो रोखा नायफिनबाय आरो नोंथांमोनाबो सोरबा सोरबा अननानै गाज्रि मोनदोंबा सासरां नायदोंबा खनसे हाबनानै नायफिन आरोना ओमफ्राय आरो बे थांबाय आङो आंनि भिडिअनि सोमोन्दै एसे बुंफिननानै होनाय जाबावबाय बेनिफ्राय आरो कमेन्टखौथ' मा बुंनो सोरबा मोजां भिडिअ होयोबाबो बेखौबो सोरबा गाज्रि बुंलांखायो दैलि ब्लग होयोबा बेखौबो सोरबा गाज्रि बुंलांखायो मानसिफोरनि खुगायाथ' खायफा ओरैबादि दङ गाव जाय जायगानिफ्राय जाय अंगनिफ्राय जोनोम जादों बेखौबो इजिलियैनो लानो हायो दोरखार गैलाया आंखौ जुदि सर्टफोर मोनदोंबा जानाय मोनाखैबा थंगालि बाङालि भिडिअ बानायदों बा सर्टफोर भिडिअ बानायदों होननानै बुंलां साइस गैया बाइस गैया होनना बुंलां एक्सेप्ट खालामगोन बाट गाव जाय अंगनिफ्राय जोनोम जादों
बिमानि गाव जाय अंगनिफ्राय जोनोम जादों बेखौ लानानैबो जे सोरखौबा रायनो हायो बेखौ माने आंना बारा हजम जाया आरोना आं थाबाय थांगासिनो दङ बेनिफ्रायहाय मा होनो बेफोर थांबाय दे ओमफ्राय माखासे आंजोंनो मिलायनाय कमेन्टबो फैदों गन्थंआव नाथार गानलायनाय अमा बिमा बायदि होननानै बेखौ हले एक्सेप्ट खालामगोन आं अमा बिमा बायदि जाखाबायानो आरो गन्थंआव नाथार गानमारो अके बेखौबो एक्सेप्ट खालामगोन आरो ओरैबायदिबो बुङो खायफा मा होनो फिसायनि खामायनाय मोनजादोंथ' ओंखायनो हाजो हाबा फिसायनि खामायनाय जायाबा बिसिया हाबा जानानैहाय माथो अबेयावथ' जाबावनो आंलाय दा न'निफ्राय रोगा जानोसै गोदो जेराव जोनोम जानाय बेनिफ्राय रोगा जानोसै फिसाया जाहोआबा हाबा खालामनानै मिलायनानै संसार जायाबा फिसाया खामायबाय बिसिया न'खर गथाय नायबाय बिदि जायाबा आरो माबायदि जानांगौ गोदाव सोरावहाय किसुमाननि साननायफोराबो बुंनायफोराबो मानियाव थांखो बाबा नोङो गलांगोन फै गाखो फैदो फिसायनि खामायनाय जानानै हाजोआव फिसाय खामायनायखौ जायाबा माखौथो जानो आं आलासोलै बाबायसो मिना टेनसननि सासेया आंनि भिडिअआ बांसिन फान मस्ति जानो नागिरो ओमफ्राय आरो एखमबा अभार भाइरेल जाबाय थायोबा ब्लग बानाय हिसाबै मोनसेसो आंनि साननायफोरखौ बुङो आरोना बेहाय आं रावनोबो एगेन्स्टनि खोथा बिदि बुंनानै भिडिअ बानायनो आं माने साहस फैया आरोना गेजेरनि जानानै बुंनो मोजां मोनो बेखिनिल' आंना दा ओमफ्राय आं ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना थांनोसैबो जोङो फैनायानो लेटद्राय जादों ओमफ्राय वान सेकेन्ड आङो निमाहा बियो सोरबा गाज्रि मोनलांबायबा गिदिर गोलावफ्रा फेमिलि इम्पर्टेन्ट होबाय बायनानै नै ब्लगसानो बेयाव बानायहां फिसा फिसौ नायबाय बायनानै नों बेयाव बानायहां एकदम नायदो जेने थेने मोनाबिलि जानायजों फोजोबनायजोंसो आरोना दहायनिफ्राय सुरु खालामनाय ब्लगसानो थेंक इउ स' माच जायफोरा आंखौ बुंदों जे गावनि फेमिलिखौ नायग्रो इम्पर्टेन्ट होग्रो होननाया बे खोथाखौ बिराद मोजां मोनो मानो होनबा आंनि थाखाय बेनो इम्पर्टेन्टखा नालाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय